बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ नोंथांमोना गासैबो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। जाय बिथांमोना 30टा साबस्क्राइब खालामगोन आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ बिथांमोनो आं 200 टाकानि रिचार्ज सोनानै हरगोन आरो जायनि मबाइलनिफ्राय साबस्क्राइब खालामगोन बिनि मबाइलनिफ्रायनो गावनि नामखौ लिरनानै हर। मोनफ्रोमबो साबस्क्राइबाराव गावनि नामखौ लिरनानै हर आरो 30टा जानाय लोगो लोगोनो गावनि फन नाम्बारखौ हर, आं 200 टाकानि रिचार्ज सोनानै हरगोन। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जे जों बर'फोरनि गेजेराव गोबां इउटुबार ओंखारबाय। खम साबस्क्राइब गोनां, गोबां साबस्क्राइब गोनां, किन्तु मोजां बाथ्रा जों बर'नि गेजेराव आरो इउटुबार ओंखारबावनांगोन। लाख लाख ओंखार, फैसा खामायनो हागोन, फैसा मोनगोन, इउटुबा होगोन, बेखौ आं होआ, मोजां बाथ्रा। किन्तु जोंनि प्राय इउटुबारफ्रा अहंकार आरो घमण्डी गोजा। बेखौ नटिस खालामनांगोन। माने 50टा साबस्क्राइबार थानाय इउटुबारानो बिराद घमण्डी। आं नुबाय आरो जिखिनि आं नुबाय, जिखिनि मिन्थिबाय, ओरैबायदि अहंकार आरो घमण्डी। जों बिदि जानो नाङा। इउटुबाव खामानि मावदों, मोजां मावनांगौ, किन्तु अहंकार आरो घमण्डी खामानि मावनो नाङा। आरो इउटुबारफोरनिसिम मोनसे खावलायनाय, सोरबा सिख्लानि जुदि भाइरेल भिडिअ जायोब्ला बेखौ आपल'ड खालामनो नाङा। बे सिख्लाखौ रायनो नाङा, मानो होनब्ला सासे सिख्लानि जिबना खेबसेल'सो। बे सिख्लाखौ नार्भासनेस खालामनो नाङा। येस, जोंनि गेजेराव गोबां गोरोन्थि जायो। सेंग्रायानो जा, सिख्लायानो जा, बोरायानो जा, बुरैयानो जा, मानसि माहारियानो गोरोन्थि मावो। नाथाय बेखौ इउटुबारफोरा रायनो नाङा, र'स्ट खालामनो नाङा। नङाब्ला बै सिख्लानि जिबना धंस जानो हायो, नङाबा बै सिख्लाया सुइसाइड खालामनो हायो। बेनिखायनो जोङो सोरनिबा पार्सनेल लाइफआव हाबनो नाङा, एटाक खालामनो नाङा। सासे सिख्ला मानसिखौ जों सन्मान खालामनांगौ, गोजौ थाखोआव लांनांगौ। जोंनिया ओरैबायदि नुबाय जे खायसे इउटुबारफोरखौ मायबा जुदि सोरबा जुदि भाइरेल भिडिअ ओंखारबानो ओरैबायदि रायनाय, ओरैबायदि बुंनाय, ओरैबायदि गाज्रि गाज्रि सोंखारनाय, बे मोजां बाथ्रा नङा। जोङो बुजायनानै मोजां खालामनांगौ। खम बैसोनि गथ', खम बैसोनि सिख्ला, खम बैसोनि सेंग्रा गोरोन्थियाथ' मावनोबो हायो। बैसो जानाय बोराय बुरि हौवा हिन्जावफोरानो जुदि गोरोन्थि मावोब्ला उन्दै बैसोनि सिख्लासाफोराथ' मा बुंनो, गोरोन्थिया जाफ्लांनो हायो। किन्तु गोरोन्थि मावदों होननानै र'स्ट खालामनो नाङा, रायनो नाङा, मोजाङै बुजायनो नांगौ। जोंनि बर' इउटुबारफ्रा एसेबां अहंकार आरो घमण्डी जानाङा। एक्सुअलि मोजां खामानि मावलां, भ्लगिं खालाम, पलिटिक्सनि बुङो बुं, माबा दोङो बुं, किन्तु एसेबां अहंकार आरो घमण्डी जाना बाप बिनि साननाय हनाय, बिनि बाथ्रा बुंनाय स्टाइल मा नायनो गाते, बाप रे बाप। सोरनिबा जुदि 10,000नि जुदि बारा साबस्क्राइब दङब्ला बिनि खाथियावथ' नों थांनोनो हानाय नङा। ओरैबायदि घमण्डी, अहंकार, बाप रे बाप, आसरित मोनबाय आरो आं थारमाने जोंनि बर'नि इउटुबारफोरखौ। आरो गावजों गाव नांलायनाय, खालि नांलायनाय आरो बुहुत बे दुखुनांथावना आरो लाजिथावना बाथ्रा। जोंनि बर' इउटुबारफोरा एसे बुजिनाया मोजां।